Bye. खुलुमबाय दै दा गिबियावनो नोंनि सिनायथिखौ होग्रोदो दे गोसानो मा होनदों खनजिका ना दे गिबियावनो नोङो बैसागुनि थालखौ दामना दिन्थिग्रोदो दे बैसागुनि थाला बिदिमोन जानो फ्रिउ फ्रिउ टाटा गम फ्रिउ फ्रिउ टाटा गम बिदिसोमोन दा जाफिनलाय आच्छा बिदिसो दा दायो नेक्स्टआव दाम नों आर'जनि थालखौ दामदो आर'जनि बागुरुम्बानि थालखौ दामना दायो बे समाव नों दाम खामनि जि गिबि बुलांफारि ना फार्स्टनि आसि गेलेथाय आखाइ फ्रिउ गम ता गम दौ बुबाय था जागोन दे दायो नों ओरैबो फ्रिउ गम टाटा गम गम फ्रिउ गम टाटा गम गम टाटा गम गम da peta peta ta peta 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 dale peta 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 deh peta ya bere option peta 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 itu kan Lalu? Dah, ini tanya sih.